जायगा थोआखै नै बेस्राफोर सेलायलायगासिनो उन सिगां जानो माने बुजिपाइसे মই কি কৈছে गोजोन फुंबिलि लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो खनसे बराय हरफिननाय थाबाय जोंहा दिनै बैसागु फोरबो आफादनि दैदेननायाव रंजालि बैसागु फोरबोनि जितनिखि प्रग्राम बियो नैथि सान आरोना बेयाव जोङो हाबाफारि बायदियै कालचारेल रेलि लादों बेयाव माने सोब जनगोष्ठीनि मानसि दं ट्राइबेलफोर जोंनियाव बेयाव नै नुदों ट्राइबेलल' दं आरोना बेलेग जाथिनिबो मानसि दङ गरखानि दङ नोंथांमोना नायना लादो मा ट्राइबेल जनगोष्ठीनि दं आरो नेपालि गरखा जनगोष्ठीनि दङ बेखौ एसे नायनानै लादो दसे उनाव माने बे कालचारेल रेलिखौ बानायगोन आरोना जोङो ओमफ्राय बिनि उनाव बिसोरनि डेमनस्ट्रेसन होननाय मोनसे प्रग्राम दङ बिसोरखौ नैबेयाव नैबे जोंनि जौसाङाव मोसाग्लांनो हागोन आरोना ओमफ्राय बेखेवगिरिया फैखाबाय जोंहा बिसोरनि बेखेवनानै बिसोरखौ कालचारेल रेलियाव थ' आं जेसेबां हायो देखायलांबाय थानो नाजानोसै आरोना दिनैनि प्रग्रामखौ माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो सोब जातिनि मानसियानो दंफैजोबो बेयाव जोंनि साखाथि फाखाथि थानाय जातिनि मानसिफ्रा एसे मोजां जागोन बुस्थुआ कालारफुल जागोन बेनिखायनो नायदो बयबो बे समाव गासिबो सारि लाइन थाखाजोब्बाय आरोना रेलिया जाखासिगोन जिहेथु माने प्रग्रामाबो बर'नि नालाय बर'फ्रा गासिबो सिगाङाव थाजोब्बाय आं खनसे ओरैजाय खनसे थाबायनानै देखायलांसै आरोना नायजोबदो सोर दङ नायदो ओरैजाय सनवाल जनगोष्ठीनि दङ बेखौ बारनानै ओरै हाजं जनगोष्ठीनि दङ आरोना ओमफ्राय ओरै बारनानै दङ नेपालि गरखा जनगोष्ठीनि दं आरोना ओरैजाय सुत्रधरनि दङ सुत्रधरना बुरजाथार मालाय गोबां बुरजा फैदों नैबे सनवाल नाखि राजबंशी आं गासिबो खनसे देखायजोब्बाय नायनानै लादो गासिबो नै बिराद गोलाव जागोन आरोना लाइना मानसिफ्रा बिराद बुरजा जादों आरो नै बिसोरो मिसिं जनगोष्ठीनिफ्राय फैयो दासो मोनफैदों बिसोरबो लाइनाव थागोन आं जेसेबां हायो देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोननो नायलाय नै ओरैबायदि बुरजा जाफैबाय दसेनो आरो जाब थानायखायसो नैबे जेब्ला लामायाव ओंखारलांगोन होमबा ओरैबायदि बुरजा नंगौ आरोना ओमफ्राय जों आफादनि सोद्रोमाफोरा दंफैखासै ओमफ्राय बेखेवगिरि बिथाङाबो मोनफैखाबाय जोंहा साराबो आं एसे लांगोनानि परिबेसखौ देखायनोसै खनसे गोजाननिफ्राय नै बेबायदि जाबाय आरोना परिबेसा जोंना लांगोनायाव दासिम ओमफ्राय मानसिफ्रा फैबावनो दंबावो माखासे फैगासिनो दं नैबे मिसिं जनगोष्ठीनिया मोनफैथ'वाखै खोमालै बिसोर लाइनाव थाफैयाखै सोरखौबा फैबावनांगौ खोमा ओंखायनो थाथ'वाखै आरोना जोंना बे समाव दायो मिसिं ट्राइब्सनि माने मानसिफ्राबो सौफैजोब्बाय दानि सौफैजोबाखै आरोना बिसोरो आं एसे देखायनोसै बिसोरखौ नै बिसोरबो सौफैजोब्बाय Gimana nih gini naruh ya, ayo boleh. Gimana? Di sini saya kompoy dengan anak, di sini mana Kristi dol dong, anak siapa? Para burja gaya arena, begini anak. Apa nih? Rawa zono kusnya mana? Isi diri nih sih, ma beri si kacinya sih pagalau, gubau. Raja beranda bibu karena lihat kalam Malah gezang itu sim doain pinan dong, yang Rawa ini Kristi dol, gue bisa dekan sih arena. नोंसिनानो लास्ट जासिगोन आखौ खिथुआव जासिगोन माने फार्स्टआव मोनगौमोन बेखौ लानानै दे बिसिना माने फ्लेक्स दंखायो नै बेखौ सिगाङाव लानानै थाबायगोन आरोना ओमफ्राय बेखौ आङो एसे बुरजा फैदों सोर फैदों एसे देखायनोसै बेखौ नायलांबाय था नोंथांमोना नै जि मोजां गाननानै फैदों समायनानो नै बिसिनाबो बेखिनिल' ना बिसिनाबो ना दंबावो फैजोब्बाय आरोना बेखिनियावनो बिसिनाबो गासिबो खनसे माबाया बे रेलिया जोबखांबाथाय गासिबो खनसे डेमनस्ट्रेसन खालामगोन आरोना रड मेपआ अलरेडि जाखाजोब्बाय ओरै थांनानै नै बेजों मोनसे जल्दा गामि दङ बेजों ओरै हाबनानै नैबे जोंनि नोलोबारि सेन्टार बेजों फैनानै बेयावनो गेटजों हाबफिनगोन आरो गासिबो ओमफ्राय नैबाव डेमनस्ट्रेसन जागोन बेखौ नाय नोंथांमोना गासिबो खनसे देखायगोन आरोना ओरै खनसे देखायबावनोसै আজি কাৰ্যসূচী আমি আৰম্ভ কৰিব লৈছোহি
गतिके निजर निजर दलक नोंथांमोना नाय उसारुभावे जोबोद मोजां नुदों लोगो लोगो बेखेवनाय लोगो लोगो बुस्थुखौ जागायनो होननानै आखायाव लाबाय आरोना खाथियाव फैसै आङो जाय जाय जोंहा आलासि बिथांमोनखौ लेंहरदों बिथांमोनखौ एसे देखायनोसै बिथांमोनखौ एसे देखायबाय जोंनि बर' साहित्य सभानि रांसार बान्था मोननाय लोगोसेनो मैया दाख्लैसो आसाम साहित्य सभाजों बराय बान्था बराय जानाय मानगोनां बिबाना सरकारि सार लोगोसे नोलोबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि देबनाथ मुसाहारि प्रतन बसुमतारि सार लोगोसे दुलाराय बर' फरायसालिनि आफाद बिबान दख'रान आफादगिरि मानगोनां सन्जय गयारि बिथां लोगोसे आइडिपि धेमाजिनि जोंहा भाइस चेयारमेन मनजु बसुमतारि बिथां लोगोसे बायदि बे समाव जोंहा बेखेवगिरि सारा एसे बेखेवनानै होनायनि सिगां फंनैसो बिबुंथि लाखिदों आरोना बे बिबुंथि लाखिखांनायनि उनावनो दसेनि उनाव बेखेवनानै होगोन बेखेवनानै होखांनायनि उनाव गासिबो रेलिनि हाबाफारिया जाफुंगोन आरोना ओमफ्राय जों जेरैबायदि रड मेप खालामदोंमोन बे रड मेप मथै जों थांसिगोन दसे नेदो बयबो एसे नायलांबाय था बयबो नायलांबाय था दिनैनि हाबाफारिया माबायदि जायो जोबोद गोगोम जागोन आरोना जोबोद गोगोम जागोन दानो माने लाइन फासियावनो ओरैबायदि गोगोम जाखाबाय आरो लामायाव थाबायबाथ' ओरैबायदि मोजां नुगोन आरोना मोजां ओमफ्राय ओरैनो दा नुनाय मथेथ' थांनाय बोसोरावबो इसे जाबावाखैसोमोन देग्लाय बांसिन गोगोम नुदों आरोना बांसिन जनगोष्ठिया फैदों थांनाय बोसोराव एसे खम फैदोंमोन ओमफ्राय देग्लाय बांसिन नुदों आरोना फैनायखौ नायलांबाय था नोंथांमोनाबो केमेरामेन बिथांमोनखौ एसे देखायनोसै आरोना ओरै केमेरामेनखौ नायदो एसे जोंनियाव केमेरामेननि अभाब गैया आख' नाय खनसे देखायबावनोसै बेसेबां बुरजा जादों बेसेबां गोलाव जादों एखेबारे जाब जाब आरोना जाब जाब बे एसे थाबायनायाव जुदि एसे गेसें जायोब्लाना ओरैबायदि गोलाव नुगोन ना ओरै राभा जनगोष्ठिनि नेपाल गरखा जनगोष्ठिनि लास्ट जादों ओरैबायदि गोलाव जाबाय होमबाबो जाब जाब थायोब्लाबो थाबायबा नायदो नोंथांमोना माबायदि जागोन बेखौनो हाबाफारिया जासिगोन होननानै बेखेवनानै होबाय हाबाफारिखौ नोंसोर सानैसो सिगाङाव नायदो लोगोफोर नायदो ओरैबायदि जबरदस्त नुबाय दा आं दहायनो बुंखादोंमोन ना ओरैबायदि जबरदस्त जोबोद गोगोम नाय वाव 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 गनायनो लागा नाय ओरैबायदि मोजां जानानै हाजं जनगोष्ठी सुकौर जनगोष्ठी ओरैबायदि गोगोम आरोना
सनवाल जनगोष्ठी ओमफ्राय ओरै राजबंशी जनगोष्ठीनि नायलांबाय नैबे जाहैबाय जोंहा मिसिं जनगोष्ठीनि आरोना नायलांबाय थागोन आं देखायलांबाय थागोन फारसेनिफ्राय जोबोद गोलाव आरो जोबोद गोलाव नै नैबे जाहैबाय राभा जनगोष्ठी नै दा मोसागोन दै बिसोरो दा मोसागोन बयबो मोसागोन दायो नै राभा जनगोष्ठी सेंग्राफोर दै बिसोरो खालि बिसोरनि पस्टआ खालि नै ओरैजाय गुरखा जनगोष्ठीनि बेयावनो जोब्बाय आरोना बे माबाया आं फार्स्टआव खनसे देखायजोबनोसै थांनानै बिराद गोलाव गोलाव थांनानै मोनहैलाथाय जायो थेवबो थांनो सेस्था खालामसै आरोना बेसेबां थांनो हायो सिगाङाव खनसे थांना देखायनोसै ओरैबायदि गोलाव जागोन लाइना माने सहैला मिथिथ'ला आरोना माने खनसे फिल्डनिफ्राय नोंथांमोन बेखौ खनसे लानानै देखायगोन सर्टआ माबायदि जायो नायलांबाय था नोंथांमोना ओरैबायदि गोलाव माने नुखु आरोना खनसेनिफ्राय देखायजोबनो हाया ओंखायनो आं नैबे फिल्डआव फैबाय माने गासैबो खनसे देखायनोसै आरोना बे गोजाननिफ्राय खनसे देखायब्ला माने मोजांसिन नुगोन साननानै नैथिं फैबाय आङो जेसेबां हायो माने सर्टखौ लानानै देखायनोसै नोंथांमोननो नायलांबानो जाबाय नायलां नै लोगोफोर बेनिफ्रायबो नुहुरगौ ओरैबायदि गोजानावसो नै नायलाय नै आरो जोंना बर' माबाया फैबावबासो दंबावोसो जों फैजोबाखै माने एसे खम बिसोर फैजोबबाथ' दंबावोसोमोन नुवाखै नै बिसोर साजों जनगोष्ठीनि दै सेंग्राफ्रा एसे रंजाहरदों ओरैबायदि गोलाव नुवाखै ओरैबायदि गोलाव गनायनो लागा आरोना जोबोद मोनसे मोजां परिबेस आरोना जोबोद मोजां मोनसे परिबेस बियो नोंथांमोना नायलांबाय था देखायलांबाय थागोन बारा गोजान थाबाया दै थाबायनो हाया बारा सान्दुंआबो एसे जिजि नालाय आरो बेयाव माखासे गथ'फोर दङ बिसोरबो एसे थाबायनानै लाब गैयाना मेङो गथ'फ्रा जोंना सारमोनाबो एसे सिगाङाव थादों आरोना आं सारमोनाव एसे सोंनानै होनोसै माने दिनैनि हाबाफारिखौ माबायदि मोन्दों बेक्तिगत हिसाबै दिनैनि हाबाफारिया माबायदि साक्सेसफुल जाखो एसे बुंनानै होदो सारा बिराद मोजां मोनदों आं निजेनो बेखेवनो मोनबाय आरो जेरैबायदि लेंहरदों गुबुन हारिनि कालसारफोरखौ दामजु माबाफोरखौ मोसाखावरिफोरखौ फैदों मोजां मोनदों नेपालनिफ्राय सतुरनिफ्राय हाजंनिफ्राय बर'निफ्राय आरो सनाल कसारि मेस कसारि राभा बिदि संगठनफ्रा फैदों मोजां मोनदों आरो जेरैबायदि मानसियानो जादों बिराद मोजां मोनदों सानखि जों जाहाथे बिदि खौसे खालामबाय थादों बायदि माबानि जाथिफोर दं बायदि धोरोमनि दं आरो कालसारफोर बायदि माबानि रिंगु दामसा मोसाग्राफोर दं गासैबो जाहाथे जों सान्थि थानो हादों जोंनि एरियायाव आं बेखौ सारा बेसेन गोसा बिबुंथि गावनि गोजोननायखौ फोरमायबाय दा आं एसे सर्टखौ खाथिनिफ्राय देखायनोसै आरोना नोंथांमोनाबो नायदो खाथियाव सोरबा नुवाखै खोमा नै जोंहा खाम दामग्राफ्रा गेजेरावसो थाबाय ओरैबायदि गोलाव नुहुरा ओरैबायदि गोलाव वाव नुवाखै नै जोंहा फोरोंगिरि मास्टारनिबो लागाव जाहैबाय जोंहा सत्र जनगोष्ठी आरोना सनवाल कसारि जाहैबाय बिसोरो वाव मानिनो लागा दे केनेका লাগিছে কৈ দিয়ক বহুত বঢ়িয়া না ঠিক আছে ভাল লাগিছে না এনেকুৱা হৈ থাকিব লাগে नैबे जाहैबाय गामि जनगोष्ठीनि आरोना नै राभाना उनावसो मोनबाय बिसोर उनाव फैदों नालाय उनाव मोनबाय ना आरो बिसोर होमबाबो बिराद इन्टारेस्ट मोजां ना नै जाहैबाय नै उनाव थादोंबाबो माने जोबोद इन्टारेस्ट आरोना सिगांनियासो बारा इन्टारेस्ट गैबावा नै जोंहा सारमोनाबो दासो उनावसो मोनफैबाय दे थाबाय थादो नंगौ माइफोरनो माने दै जगार बानायदों आरोना नै लारि दोनजोब्बाय दसे उनाव मोनफैबा बिसोरो आरामसे गंसे लानानै थांनानै जाहैनो हागोन ना लोंहैनो हागोन आरोना ओमफ्राय नैबाव माखासे जानाय बुटनि जगार खालामदों आरोना
जोंनि मानसिफोर लाइन थाखाजोबगोन फैनाय फासेनो लाइन फासेनो मोनसे रानना हरसिगोन आरोना ओरै मोनफैसिगोन बिसोरो आं देखायनानै नाजानोसै आरोना बिसोर मोनफैबाथाय जोंनि नोलोबारि सेन्टारनिफ्राय मोनफैगोन बिसोरो गासिबो सफैजोब्बाय आरोना गासिबो सफैजोब्बाय फैफिनजोब्बाय दानि आं एसे मिउजिक जानायखाय बारा देखायनो हायाखैमोन मोनफैथारनासो लाफैनो हाबाय आरोना नायदो नोंथांमोना बे समाव गासिबो सफैफिनजोब्बाय आरोना गासिबो ओरै जानाय लोंनाय रानदों जय फोरबो आफादनि जय बैसागु फोरबो आफादनि जय नोगोरारि बैसागु फोरबो आफादनि जय बर' हारिनि जय बैसागु फोरबो आफादनि जय नोगोरारि बैसागु फोरबो आफादनि जय बर' हारिनि जय সকলোকে পানী পানী बे समाव गासिबो सफैजोब्बाय बिथांमोननो दै रानदों जानाय फुड गरनैसो रानदों आरोना बेखौ एसे देखायलांसै बिथांमोना बिराद मेंनानै फैबाय लामा गोलाव थाबायनानै फैबाय ओंखायनो बिसोरनो एसे जानाय रानदों आरोना नायदिनै बेखौनो जानानै गोजोनथोंसै उपायथ' गैला बे इफाले हायबे इफाले लाइनो सफैजोब्बाय गासिबो सफैजोब्बाय वाव लागाव नै अहाथाराखै माने मोसानो अहाथाराखै लागाव सफैजोब्बाय आरोना गासिबो नै ओरै जानाय लोंनायाव एसे माबा दं राननानै हरगासिनो दंथ' ओंखायनो माने ओरै एसे थाथ'नो गोनां जादों लाइना एसे गोलाव जाबाय नालाय मानसिया बुरजा जाबाय नालाय जय बर' हारिनि जय बर' हारिमु आफादनि जय बर' हारिमु आफादनि जय बर' हारिनि जय नोगोरारि रंजालि बैसागु जोबोद गोगोम मोनफैजोब्बाय गासिबो बिथांमोना एसे माने थब्लासे जानाय रानदों आरोना गोलाव लामा थाबायना फैबायना माखासेया जिरायफैबाय ओरैजाय माखासेया जागासिनो दङ नै উপস্থিত হব পৰা আজিৰ এই কালচাৰেল ৰেলীত অংশগ্ৰহণ কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কৃষ্টিদলসমূহক আহি ইয়াত এটা পানী বটল আৰু বটমা লয় যাতে খালি চকীত যেন বহে एसे देखायनोसै आं बिथांमोन जिरायनायखौ जमा बयखौबो जिरायनो खावलायबाय आरोना नै बिथिंजाय एसे एकदम नेपालि गरखाफ्रा एसे इन्टारेस्ट जादों दै आं देखायनो बिथांखौ एसे देखायनोसै आं नै राभा जनगोष्ठीनिफ्रा मेंबाय नामा नोंसोरो मेंबाय बिराद जानाय लोंनाय रानगासिनो दं जादो उदै बुंजासे नै सेंग्राफोर आगर লাগিলে নেকি লাগিলে হ'ব লাগাও বুঝাই দে बिराद इन्टारेस्ट खालामदों आरोना बिथांमोना बिराद इन्टारेस्ट खालामदों लामा गोलाव थाबायबाबो आंगायथाराखै माने होख्रावगासिनो दं जै होगासिनो दं आरोना दङ बे समाव नोगोरारि रंजालि बैसागु फोरबो जिंदाबाद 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 नोगोरारि रंजालि बैसागु फोरबो थांनानै थाबाय जय बर' हारिनि बे समाव एसे जाग्लांनायखौ रानगासिनो दं आरोना मेंनानै फैबाय बेस्राफोर दै बथलसे बुट थफ्लासेल' आरोना बारा होआखै एभेलेबेल
बिराद थब्ला मोनसे राननानै हरगासिनो दं आरोना बिराद बुरजा मानसिफ्रा बिराद बुरजा जोंनि नै मावथि सोद्रोमामोनहा बिराद खस्थ' खालामनानै राननानै हरगासिनो दङ नै जायगा एकदम बिसारि फुवा नायहरते जायगा थोआखै नै बेस्राफोर सेलायलायगासिनो उन सिगां जानो माने বুজি পাইছে মই কি কৈছে কোনবা আগত বিচাৰিছে কোনবা পিছত বিচাৰিছে এইটো এনেকা কৈ আছো মই মানে সেলাইলাयगासिनो दं माने जानाय दंथ' गथ' मानसि लुबैयोना नै सत्र दलनि सेंग्राफोर बिसोरो कालचारेल रेलि हाबाफारिया जोबनानै थांबाय बिनि उनाव जोंहा डेमनस्ट्रेसन दं आरोना नैबे जोंनि जौसांनि नैबे जागोन डेमनस्ट्रेसना दा बिथांमोन जोबखाबाय बेखौ आं एसे देखायलांसै आरोना अलरेडि रायजोफोराबो सौफैजोब्बाय जौसाङाव जिरायजोब्बाय बयबो जोंनि जिथुनाखि डेमनस्ट्रेसनाव लेंहरजानाय आलासि आनसलिक लेभेल आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनि साफ्रोम मावथिफारि आरो नोंथांमोन आरो बेवहायनो रायजोफ्रा दिनैनि बे गुबुन हारिमुवारि दिन्थिफुं एबा मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै नुजाथिफैनो हानाय आंनि आलासि सार लोगोसे गुबुन जाति माहारिनिफ्राय অংশগ্রহণ কৰিবৰ কাৰণে আমন্ত্ৰণ জনাইছিল আপোনালোকে আমন্ত্ৰণ ৰক্ষা কৰি ইয়ালৈ আহিছে আগলৈও আপোনালোকৰ সহায় সহযোগ কামনা কৰিম আশা কৰিছোঁ ইয়াত বৈশাগু ফৰ্ব হোৱাৰ বাদেও সাৰ্বজনীনভাৱে এটা বিহু সন্মিলন যাতে হোৱাৰ পথত আগবাঢ়ে ইয়াৰ কাৰণে আমাৰ উদ্যোক্তা লাগিব উদ্যোক্তা আগবাঢ়ি আহিব লাগিব গতিকে আগন্তুক দিনবোৰত এই সাৰ্বজনীনভাৱে আমি এইটো বহাগী উৎসৱ পালন কৰিবৰ কাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সংগঠনৰ মুৰব্বীসকলে লগ লাগি এটা বৃহত্তৰ নলবাৰী অঞ্চলৰ এটা বহাগী উৎসৱ পালন কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিবৰ কাৰণে মই আমন্ত্ৰণ জনাইছোঁ আৰু আগলৈ এনেকুৱা দিন এটা আমি পাম বুলি মই আশা ৰাখিম ইয়াতে আপোনালোকে 10টা কৃষি দল আছে এই 10টা কৃষি দলে নিজৰ কৃষি প্ৰদৰ্শন কৰিব আপোনালোকে যাতে সুকলমে এখন বা উপভোগ কৰিব পাৰে তাৰে আশাৰে দুআষাৰ কৈ মই আজি এই অনুষ্ঠানটো মুকলি কৰা বুলি ঘোষণা কৰিলোঁ ধন্যবাদ बे समाव जोंहा नै बर'नि मोनसे ख्रिस्टि दल फैखादोंमोन आरो दा दहाय बिसोरो एसे मोसाग्लांना दिन्थिसिगोन आरोना बेखौ आं एसे देखायनोसै नोंथांमोननो फैबाय गासिबो हाबबोजोब्बाय ओरैहाय रायजोफ्राबो जोबोद मेंनानै फैदों आरोना दहाय रेलियाव खालामना फैनाय मानसिफोरा गासिबो माखासे रायजोफोर दं आरोना ओमफ्राय जोंना ख्रिस्टि दलाबो मोनफैबाय नै बर'नि आरोना फार्स्टआव बर'निखौ मोसाहोनो नागिरदों जिहेतु जोंनि प्रग्राम नालाय बेखौ आं एसे जेसेबां हायो मोजां देखायनो नाजानोसै आरोना नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा ओरैजे दामग्रा दङ बेस्ट आरो अकमान बारनिखौ एकखौ आरो बेस्ट आरो अकमान आं मोसानाया जाथ'वाखै ना सिटिं खालामनायाव मोसाग्राफोरखौ खनसे देखायनोसै माने जाथ'वाखै नालाय नायदो जोंनि ख्रिस्टि मोसाग्राफ्रा गासैबो गगा मुगा हालामनि आरोना दामग्राखौबो देखायनोसै आङो नै दामग्राया जोंहा नोंना हारिमुनि जायाखैलै ससमा गानलायनाया
बर'नि कृष्टि मोसानाया जोब्बाय आरोना बिनि उनाव गुबुन हारिनि फैसिगोनलाय बे गुबुन हारिनिखौबो आं देखायनोसै माखौ एनाउन्स खालामना होयो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय देखना बोले 3 नंग मणिपुर महिला जोसारी बिहु दल प्रेसिडेंट सेक्रेटारी बेखिनि बोलक আগলৈ আহিবৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছো আৰু বেকেটা বলক আমাৰ কমিটি ফালৰ পৰা এখন আৰণাৰে ওয়েলকাম জনাব বিচাৰিছো 1 নং কৈলাসপুৰ সোনাল কছাৰী বিহু দল এটা একদম জোৰকে হাত তালি ওলাইছো একবাৰ ঠিক আছে লালতি বরকা কৃষ্ণদল আতলে বলে দেয়া জোরকে একেবারে এবার মই সাকি দিব বিচাৰিছো বলবো আমার ফালফলা এখন আৰণাৰে ওয়েলকাম জনাব বিচাৰিছো 3 নং মণিপুৰ সূত্ৰদল বিহু দল একবার জোরকে হাতলে বলে দিয়া ধন্যবাদ এবার মই সাকি দিব বিচাৰিছো আমার কমিটি ফালফলা ওয়েলকাম জনাব বিচাৰিছো হাজাও কৃষ্টি দল একবার হাতলে বলে যা আমি সিরাকি দিয়া হে ভালো লাগে ধন্যবাদ আজকে এই বিষয়টা অংশগ্রহণ করা হবে এবার তালে বলে যায় যে জোর কে একবার ধন্যবাদ আর আমি এটা সিরাকি অফিসার বড় আলমেনে ওয়েলকাম জানাবো বিচারছি কোনটা গেছা হয় বনা রাইজ উপর কোনটা গজলে খাবার এবার কি জীবন হবে ওদের বলেছে লগত এখন বড় আলমেনে ওয়েলকাম জানাবো বিচারছি ধন্যবাদ একবার জোরকে তালে বলেছি প্লিজ ধন্যবাদ এবার মই সিরাকি দিব বিচাৰিছো আগলৈ আই সেক্রেটারি হৈ বলেছে লগত এখন বড় আলমেনে ওয়েলকাম জানাবো বিচাৰছো গজলদান दबे समाव गजल थाबाय जों गेजेर गेजेर सिनायथि हाबाफारिखौ लाबाय थागोन समा जोबोद बेसेन गोसा बहुत बहुत धन्यबाद থাকিলে মই আপোনালোকে কৈছো অসমীয়া পাঠক बर'नि मोसानाया जोब्बाय बिनि उनाव हाजंखौ लेंहरदों आरोना हाजं कृष्टि दलखौ बिथांमोनखौबो एसे देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादों सोरबा नुफेराखैबा नायदो आरोना गोजाननिफ्रायथ' नुवाखै जानो हागौ खाथिनिफ्रायथ' जों मालाबा नुयो आरोना नोंसोर देखायसै बिथांमोननि ड्रेस आरो गाननाय जोमनायबो एसे बेलेग एखुथा आरोना नायदो बयबो नै बिथिंजाय दामग्रा आरो खनग्राफ्रा फैखाजोब्बाय आरोना ओमफ्राय मोसाग्राफ्रा नै बिथिं हाबबोगोन बिसोरनो कालचार माबा डेमनस्ट्रेशना सोलिगासिनो दं आरोना नैबे समाव हाजं I
जाहैबाय जोंहा गरखा दल आरोना गरखा ख्रिस्टि दल बिथांमोनखौ जेसे हायो आं खाथियाव लानानै देखायनो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खननानै हरगोन आरोना एबारनिया फैगोन जोंहा सुत्रधर ख्रिस्टि दल आरोना बिसोरना बुहुत गोगोम जायो दे सेमेन्टबो बुहुत गोगोम जादों बिसोरना बेखौ एसे नायलांदो नोंथांमोना आं देखायनोसै मानसिफ्राबो बे गोबां बुरजा दं आरोना आं एसे देखायनोसै आरोना हाबबोनो नागिरबाय बिसोरो जेसेबां हायो जेसेबां मोजां शट लानानै देखायनो नाजागोन आं बिराद बुरजा आरोना बिसोरना बिराद गोगोम जागोन दा बिसोरना नै जोबोद गोगोम जायो बिसोरना Wow, dolu lagi.
लरि जायोलै माने बिसोर दामग्रा गैया आरोना गावसोरनो दामो गावसोरनो खनो माने बिसोरनाव मिउजिक माबा एक्सट्रा दामना होग्रा गैया आरोना दंफां खान्दाबो दामलायो माथो रायजोफ्राबो ओरैबायदि जाखादोंना आखाइ खबरांजोबो आखाइ खबरांब्रा वाव मा डिजाइननि मोसादों आरोना मा डिजाइननि मोसादों गेजेराव माखासे थांबाय गासिबो नै जिं जिङावबो माखासे आखाइ खबना होग्रा आरोना जोंहा दिनै नैथि हाबाफारि हिसाबै 7टा 11टा जनगोष्ठीनि डेमनस्ट्रेसन दंमोन आरोना दाबो जोबाखै बेखौ एसे आं लाबाय थानो होननानै लानाय जायाखिसै आरोना ओमफ्राय रायजोफोरखौ एसे देखायनोसै आङो नै जागा थांनो नागिरबाय आरोना ठीक আছে ओमफ्राय दाथ' जोबाखै नालाय ओमफ्राय रायजोफोरखौ बेसेबां जमा जादों एसे थांबाय दै मानसिफ्रा माने माबा एसे देखायनोसै आरोना आङो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै बिसोर जाहैबाय 17 जनगोष्ठीनि मोनसे बिसोर नासिले ना नासादों ठीक আছে बिसोर मोसाखांबाय नै बिसोर थांबाय थांसै आरो दायो ओमफ्राय ओरैजाय सनवाल गोष्ठीनि मोसागासिनो दङ ओमफ्राय रायजोफोरखौ एसे देखायनोसै आं दायो रायजोफ्रा मोसागासिनो नायगासिनो दं आरोना बेसे मानसि जादों बेखौ एसे देखायनोसै आङो ओरैबो लामा मानि जोब दंजोबो आरोना ओमफ्राय ओरै नै स्टेज सिङाव एसे मानसिखौ एसे देखायनोसै आङो बेसेबां मानसि जादों गेदारिं जादों दिनै बन्दु आइलु ठीक আছে नै जोंहा आबर आरोना ओमफ्राय लटारि टिकेट लादों ओमफ्राय लटारि दा नायनो फैदों आरोना ओइ ना बन्दु लटारि साबो आइसे ना ऊपरवाला जाने অলপ ৰখিব টাইমটো আহিব দে না চালু হোৱা নাই হ'ব অলপ গধূলি হ'ব পাৰে বহি পেলাই অলপ কিবাটো চাবি দেই ओमफ्राय ओरै बिसोर मिसिं जनगोष्ठीया मोसाखांबायनो आं लाबाय थायाखैसै बिसोरबो थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय जोंना उननि हाबाफारिखौ सोलिबाय थासिगोन जोङो ओमफ्राय माखासे नैबाव रायजोफोर दङ बिसोरखौ खनसे बयखौबो राउन्ड लानानै देखायनोसै आरो आं ना नोंथांमोना नायलांबाय थादों माबायदि सोमोन्दै जादों माने जनगोष्ठीयानो एसे लावद्राय नाबाय दा टाइमखौ ओंखायनो मानसिफ्रा माने जोबबायमोन दहाय होमबाबो देखायनोसै आङो दा आरो बारायफिनगोनलाय नङा दा बारायफिनबा खनसे देखायनोसै आङो नै ओरैजाय माखासेफ्रा थांबाय नै सुत्रदर ओमफ्राय नै बिसोरो जाहैबाय बिसोरो सुत्रदरनि खावसे दङ थांजोबाखै ओरैजाय दङ मोसानायखौ एसे देखायनोसै आङो